खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ दिनैनि 2 नभेम्बर गोजोन मोनाबिलि समावहाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों जोंनि बिएम सेरेब चेनेलाव बरायनाय थाबाय आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर जिखिनि नोंथांमोना मदद होबाय जेसेबांखिनि मदद होबाय बैफोर मददनि थाखाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों आं मुस्रि प्रकाश नार्जारिया मान बावहरनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो गोरिब गुन्द्रा माखासे प्रब्लेमाव गोलैनाय सुबुंफोरखौ मदद खालामनो खौसेयै आवगायगोन माखासे सुबुंफोरा गोबां सोंहरो बा कमेन्ट्स खालामनायखौ नुनो मोनो बा बुंनायखौ नुनो मोनो कि सेंग्रा समावहाय खामानिखौ मावनो हादों इयुन फिउचारावबो बेबायदिनो मावबाय थानो हाथों आरो माखासे सुबुंफोरा सानो नोंथाङा बेखौ खामानि मावनानै नोंथाङा मा बेनिफिट मोनो नोंथाङा सेंग्रा समावबो बे खामानिखौ मावबाय थानो हागोन नामा बेबायदि माखासे बाथ्रा गोबां गोजान माने कल खालामनानै रायज्लायो खायसे मानसिफोरा माने गोजान बिथोननिफ्राय ओरै सोंहरनानै मा मावो माबा सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनो नामा मा मावो स' बेफोरबायदि दा सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनाब्ला दा सेंग्रा समावहाय जि एसे दङ बेखौ लानानै नोंथाङा मावो हा बेफोरबायदि आरोना न' फारसे नोंहा माबा मोनसे लाइफ बानायनाय मानाय स' बेफोरबायदि खोथा सानो आरोना मानसिफोरा बुङो आरो सोङो आरोना कल खालामनानै आंनियाव रायज्लायहरो आरो लोगोसे कमेन्ट खालामनायखौबो आं नुनो मोनो दा बेफोर खोथाखौ जों सानोब्ला संसाराव जोङो बा बे जिउआवहाय जों संसार जानाय बे माने गोबां माने गोजानाव थागोन आरोना माने जुदि नों बेफोरखौ सानोब्ला जास्ट संसारखौ जेरै जायोना मानसिफोरा माने संसारखौ जेरै खुंलाङोना बेबायदिनो बिन्दासै लाइफखौ खुंलां नों मा खामानि मावदों दिनै बिनि फिथाइखौ दा सान नोङो मा मोनगोन बेखौ इसोरनि आखायाव आगार अबंलावरिनि आखायाव आगार दिनै मा खामानि मावनानै नों गोसोआ गोजोननाय मोनदों बेखौ नाय जाहाथे दिनै नोंथांनि खामानि मावनायावहाय गुबुन मानसिया जेबो गाज्रि नोजोरजों नायनो हाया नैबेखौ नाय आंनि मथेब्ला आरोना आं नोंथांमोनखौ साजेस्ट खालामा माने बुङा जे बेखौ मावथार बाट आंनि मथेब्ला आं नैबे बाथ्राखौ बुंगोन आरोना दा माखासे सुबुंफ्रा बुङो कि प्रकाश नार्जारिया माने रायज्लायनाय समाव बुंनाय माने आंजों रायज्लायनाय माने बेखौनो बुंनायानो जाहैबाय जेनेबा प्रकाश नार्जारिया बिदि बुंनायानो जाहैसिगोन दायो जेनेबा आं जि एसे खामायो मायो नैफोरखौ आङो नैबे माबा मोनसे ससियेल सार्भिस खामानि मावनायावनो जा मायावनो जा नैफोरखौ खामानिखौ बाहायो बा आंनि समखौ बेयाव बाहायो नों माने साख्रि मावाखै नों मानो सरकारि साख्रि मावाखै नों मानो ओरैबायदि खामानि मावाखै नैबायदि खोथा सोङो आरोना नै आं मोनसे बाथ्रा बुंनो आं बिराद मोजां मोनो नैबायदि खामानि मावनायावहाय आं गोसोआ गोजोनो मिथिबायना आरो आं बिनि थाखायनो बेयाव खामानि मावदों आं दिनैसिम खेबसेल' माने एसएससि नि जब बेबो बेसेबांबा 2013 मायथाइयाव ना मायावनो 2013 ना 12 मायथाइयावनो आङो बेखौ एप्लाइ खालामदोंमोन सरि 2014 मायथाइयाव आं एप्लाइ खालामदोंमोन बे एसएससि जबखौ मिथिबायना ओमफ्राय बे समावहाय आं एप्लाइ खालामनायावहाय आं एग्जाम होनायनि गेजेरावहाय आं रिजाल्टबो बारा इसेबां आंनाव मबाइल इसेबां स्मार्ट माने एन्ड्रइड फन गैयामोन जेबो गैयामोन सिर्फ सिम्पल आरोना नेटबो नायनो रोङा माबो बारा इसेबां बबेयाव मा खालामनांगौ फैसा इसेबां गैया दा माने ओरै नेट केप थायोना ओरै साइबार केप बायदिसिना बेफोरबायदियाव थांनानै नायहैनो थाखायबो रां रुफानि माखासे प्रब्लेम आरो बेफोरनि सायाव इसेबां आइडिया इसेबां माने सानथावनाबो गैयामोन स' ओमफ्राय बिनि गेजेराव आंनाव मोनसे लेटार फैदोंमोन एपइन्टमेन्ट लेटार बे एपइन्टमेन्ट लेटारा न'आव दासिमबो दंदां एपइन्टमेन्ट लेटार 25,000 नि सेलारिमोन आरोना बे एपइन्टमेन्ट लेटार नैबे आं दासिमबो नुवाखै आं माने स्टाफ सेलेक्सननि ना मानि आं बेखौ मिथिया बाट नोंनि एपइन्टमेन्ट लेटार बा मोनसे एपइन्टमेन्ट लेटार फैदों होनना बुंदोंमोन नोंखौ सायख'बाय सेलारिया 25,000 नैदि बायदि आरोना स' जानांगौ बेनोमोन आं दासिमबो ओमफ्राय न'आव दं नामा आं बेखौ दासिमबो नायाखै आरो सोंदोंमोन आङो गैया नुवाखै स' गैला खोमा दां न'आवबो दा आंनि लोगोफ्रा बेखौ फरायनानै खोन्थादोंमोन आरो आंनि लोगोफ्रा जायफोर आंनि लोगोफोर दंमोन बिथांमोना बे समाव फरायगासिनो दंमोन बाट आंहा मोनसे गोबां गिदिर हिस्ट'रि जाना थांबाय नोंथांमोना मिथिगौ ना गोबां गिदिर हिस्ट'रि आरो बेखौ बुङोब्ला नोंथांमोना गोबां खोनासंनोबो बागोन खायसे समाव आरो खायसे सुबुंफ्रा आरो नंगौना बे बाथ्राया बेबायदिबो साननो हागौ आरोना दा माखासे सुबुंफोरखौ हेफाजाब खालामनायनि जाय माने रेसपन्सिबिलिटि मोनसे खामानि लादों बेफोरो गासिबो मोनसे इन्सपायार मोनसे थुलुंगा जाय खामानि मावनायावहाय नोंथांमोना आंखौ हेफाजाब होदों बै थुलुंगायानो लांगासिनो दं आरो मा मिथिबायना बेयाव आंनि जेबो बेनिफिट गैया आंना बेनिफिटआ मा कि आं भिडिअ बानायबाय होबाय आरो इउटुबनिफ्राय जि एसे बैफोरबायदि एडभार्टाइज फैनाय बेफोरबायदि मोनो बेनो मिथिबायना बेनो आरो बे इउटुबाव जेसेबांखिनि मोनो बेखौ बयबो मिथिगौ
दा नोंथांमोना गोबां गिदिर गिदिर माखासे इउटुबार्स नुनो मोनदों जोंनि बर' हारिनि गेजेराव जेरै हमना ला गेमस्रियानो हमना ला जेरै फ्रान्जलमोन हमना ला राजा खुंगुरमोन हमना ला आरो जेरै हमना ला बड' इनफोर हमना ला स' बिथांमोननि गेजेराव जि चेनेलफोर दङ बिसोरो जेरै मोनो बेबायदिनो बिसोरथ' बाबासो नुयो मानो होनबा बिथांमोननि भिउआ बारासिन जाबावबायसो दासान्दि मिथिबायना बारानिफ्राय बारा बाट जों जेसेबांखिनि मावानो मानो बेवहाय भिउआ जेसेबांखिनि दं बेनो आरोना बिसोरो जोंनिख्रुइ बारासिन मोनो जोंना प्रफिटआ बेनो आरो नोंथांमोना जि खामानि मावनायाव बोर होनाय बा मोजां खामानि मावदों गड ब्लेस इउ बेनो आंना बेनिफिटआ आरो जाय खामानिखौ मावनायाव एक्सपिरियेन्स मोनदों बेनो आंना बेनिफिटआ आरो नोंसिनि नोजोराव आं जि खामानि मावनानै जे माबा मोनसे देखायनो हादों माबा मोनसे ओरैबायदि मावनानै नोंसिनि सिगाङाव गोजोन होनो हादों बेनो आंना बेनिफिटआ आरो इयुनावबो आं बेखौ मावनो थाखाय राजि जागोन खायसे मानसिफोरा सोंदों आदाया इयुनावबो बेबायदि मावबाय थागोन ना येस आइ उइल डु आंनाव जेसेबांखिनि टाइम थागोन आरो आं बै समावहाय खायसे मानसिफोर सोङो हाबा दाथ' जेसेबांखिनि थाखा दङ बा मोनसे खामानि मावनाय मोनो बा रां मोनो बैफोर रांफोरखौ नों बेयाव एक्सपेन्स खालामा बेयाव नों बैफोर रांफोरखौ बे ससियेल खामानि मावनायाव बाहायबाय बाट नों दासिमबो सेभिं खालामनायानो जा मा खालामनाय जा फिउचाराव हाबा जायोब्ला नों बोरै नायगोन नैबायदि आं दहाय सासे मानसिखौ लोगो मोन्दोंमोन बे मानसियानो बेबायदि बुंदों आरो ना माबाफोर मोन नामा ओरैबायदि रायलायला बे भिडिअआ बेनि थाखाय जाबाय आरो दायो नैबे डिसिसनावनो दा माखासे सुबुंफ्राबो सानदों बेनावबो जुदि सानदोंब्ला गुबुनावबो बेबायदिनो सानदों जानांगौ दा माखासे माने एनजिअनि दाबै माबा मोनसेफोर मोनदों नामा ओरैबायदि नाय आं बुंनि जोंनि एनजिअआ बारा गोबाव जायाखै इस्टाब्लिस खालामनाया बाट जों सानना दोननाया गोबाव समनिफ्रायनो जादों बै समावनो आं बुंबाय थादोंमोन आं एनाउन्सबो होबाय थादोंमोन बानायगोन जों बानायबाय दा बेवहाय जोंनो माखासे मेम्बारफोरनिबो गोनांथि जेनेबा हमना ला जायफोर गभर्नमेन्ट खामानि मावनाय मानसिफोर मास्टार खामानि मावनाय जायफोर मानसिफोर बिथांमोना दसेबाबोथ' सम होनो हागोन ना मालाबा समावहाय स' बिथांमोनखौ जोङो एपइन्ट खालामनानै दोनगोन आरो सेलारिनि खेथ्रआव बुङोब्ला बिथांमोना एनजिअनि हिसाबै जि पावार दं बेनो थागोन आरो लोगोसे सेलारिनि बुंनो थाङोबा एनजिअआ जिखिनि बेनिफिट फिउचाराव जिखिनि बेनिफिट मोनगोन बैफोरनो आरोना दाथ' जोंनाव जेबो गैया आं जेरै मावदों बे बिराद बिजनेस जेनेरेलि आरो सिम्पल बेबायदि आरोना स' बेनो आरो बाथ्राया जे फिउचाराव आं हाबा जाबा माबा मोनसे जाबा नों नोंनि हिन्जावखौ नायनो ना नोंनि न'खरखौ नायनो फेमिलि दानायखौ नायनो ना नों बेखौ खामानि मावनो नैबिदि कुइसन सोंनायाव आंना बेनो बुंगोन बै समनिखौ आं बै समाव सानगोन बै समाव मा जायो बे इसोरा दोंदोंसै आरो आं दा जिखिनि खामानि मावदों बिनि फिथाइ मोना बेफोर इसोरा दंसै आरोना स' आं बेखौनो बुंनो सानो कि नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा सापर्टल' खालामबाय थाबानो जाबाय खामानि मावनाय दांनायावहाय आरो थुलुंगा होबानो जाबाय आरो माबा मोनसे बाथ्रा आं बेखौ बुंनो सानगोन खामानि मावनाय दांनायावहाय जायफोर मानसिया खामानि मावदों बिनि सोमोन्दै मिन्थिनो लुबैदोंब्ला बै मानसिनाव डाइरेक्ट कल खालाम आं नाम्बार होखादों सोरबाफोर बानसावदोंबा आंनि सोमोन्दै नोंसोरनो सोरबा खोन्थादोंब्ला ओरैबायदि सोरबा आंनि लोगोआनो जा सोरबा माबायानो जा आरो नों आंनि सोमोन्दै मिन्थिनो लुबैदोंब्ला आंनाव कल खालाम डाइरेक्टलि अब्लानो नोंथांमोना गासिबो फुल डिटेल्सखौ मोनगोन गोजोन